बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। पंकज लाहारीजों बिथोन होजानाय दाखा जोमै आबुं बर' सावथुनखौ निउब'आव नुनो मोनसिगोन। दिनै चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय हिमालय हटेलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बानजायनायनि गेजेरजों बर'नि मुंदांखा फावगिरि सिम्पोल ब्रह्मनि आखाइजों बेखेवना होयो। नायनो थाखाय निउब' एपखौ नोंथाङा प्ले स्ट'राव मोननो हागोन। बहा थांखो नों मिदों? हरखाबै आंखौ सिमां नुदों। बहा गोमानानै थाहैखो? नाना आंखौ बावबाय? ओमफ्राय मा बुंलांजाखो? नायरिदों मेथाइनि महिमाजों देरहानो हानाय बे मुलुगाव जेबोआनो गैया। नों जेब्लायबो बे बाथ्राखौ बुं। नोंसोर बायदि टिफुलाजों आं बाव रायज्लायनो फैयाखै। आंजों सोरबा गेम गेलेदों। खुलुमबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा दुखुबो होननांगौ ना खुसिबो होननांगौ, माने जोङो हलाव नायनो गोसोमोन जों बयबो, ओमफ्राय फंबाय बे एक्टर हिर' ओमफ्राय हिर'इन जों गासिबो ज' रिलिसावथ' जोङो बिराद हाखु दाखु नायनाय जादोंमोन नालाय, एकदम ओंखायनो जोङो हलावसो नायनो होननानै नेबाय थादोंमोन आरो। दिनै जोंहा फंबायमोनहा बिराद खम टाइमावनो शुटिंखौ ओरैबायदि हाखु दाखु माने उन्दुनाय गैया जानाय गैया, जोङो ज' ओरैबायदि माने खस्थ'यै बानायदोंमोन। माने मोनसे सिनेमा बानायनांगौआ मानसिफ्रा न'आव थानानै बिराद मोजाङै नायो, खिन्थु बेबायदि नङा, एथबां मोजाङै जाया। जोङो सान हर बिराद खस्थ' खालामनांगौ। फंबाय जोंना पंकज लाहारीया ओरैबायदि खस्थ' खालामबोदों, गोजानाव फिसा गोरलै गारनानै फैनानै सिनेमा शुटिं खालामनायाव बेसेबां खस्थ' खालामबोदों। खिन्थु दिनै जोङो नै बेफोरबायदि भाइरासि खालामोबा जोंनि बर' सावथुना एथबां गोजौ जौगानायनि लामायाव फैनाय नङा आरोखि, आंनि साननाय मथेब्ला। ओंखायनो बेफोरबायदि माने बिदि खावनानै एथ' मोजां माने बिराद मोजां अनसायजानाय सिनेमाखौ बेफोरबायदि लामा ससेयाव जोंखौ माने ओरैबायदि लामा आन्दायहोदों आरोखि। दा बिदिबा सोर आवगायबोनो देलाय जोंनि प्रडिउसारफ्रा बेफोरबायदिबा। नोंथांमोननि सावथुन नामा जुदि दाखा जोमै देट मिन्स माने गोसो सिङाव थाखुमायो, थिग बादि नोंथांमोननि जिखिनि सावथुन दिहुननायाव जेसेबां रां खरसा जादोंमोन एबा जेसेबां सिमां नुदोंमोन बियो दिनै फैमाल मिजिं जाबाय होननानै जों बुंनांगोन। बेबायदिनो नोंथांमोनाबो जाबाय सानो नामा? औ जेनेबा जाखागोन ना दाथ' माने बेफोरबायदि ओंखारनायावथ' जोङोथ' गोसोआथ' बिराद खुसि जानोना। जेनेबा दा निउब'आव हगारबाय, नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हागोन। माने ओरैनोथ' सिनेमा हलाव देखायबाबोथ' टिकेटनि गोनांथिखा नालाय, ओंखायनो एसे एमाउन्ट होनानै गावबागाव दानि जुगावथ' बयनावबो मबाइलाव आखाइयाव थाखाथारो, ओंखायनो बयबो थांदो नायदो, ओमफ्राय फंबायमोनखौ एसे थुलुंगा होफिनबावदो आरोखि। प्ले स्ट'राव डाउनलड खालामनांगोन निउब' सिनेमा माबाखौ आरोखि। इयुननि समाव बेफोरबायदि जेंनानिफ्राय माबायदि बारग'नो एबा माबायदि बेफोरबायदि जेंनाखौ जानो बायो नोंथाङा? बेनो माने जोंहा गावबागाव साननायखौ सोलायनांगौ। बेफोरबायदि सोलायबासो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावाबालासिनो थानांगौ, होनबासो जोंहा माने इयुनाव बेफोरबायदिया डेभेलप जालांगोन आरोखि। बेनो जोंनि आर'ज, जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय जोंनि गासिबो बर' माहारिफोरखौ माने एकदम खर' गंग्लायनानै जोङो रिकुवेस्ट खालामो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ गारनांगौ आरोखि। माने मैयाबो आं नुदों जोंना फंबाय सासे प्रडिउसारा जेनेबा लाइभ हगारदोंमोन बियो, ओमफ्राय दाना होनहरदों आरोखि बै जाय खावग्रा बिथांखौ, माने प्रुफ दंखायो जोंना, माने जोङो एफआइआर होबाय माबाय, थेवब्लाबो जोंना माने माखासे बर' माने उन्दै उन्दै सेंग्रा जाखांफुनायफ्रा मोजाङै माने बुजिया बिजिरालासिनो माने ओरैबायदि दुखु गोनां कमेन्ट हरबावो। माने फंबाया होनदों आं गारि फाननानैसो बे सिनेमाखौ बानायदों, आंहा प्रफिटआनो फैयासै, देग्लाय बानायबावनो गोसोमोन खिन्थु नेक्स्ट इयाराव आं बानायथ'ला, बेफोरबायदि खोथाखौ जोङो गाबनो ओंखारलायदों आरो। आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै आंबो गोबाव सम गायासैमोन, ओमफ्राय दिनै देग्लाय फंबायनि नाजानाय थुलुंगा, फंबायमोनहा आंखौ गोसोखांनायनि नाजानायावसो आङो माने गादों आरोखि। आंहाबो हांख्रायनायाव माने ओरैनो मानो थानो, जोंबो सिगांनिफ्रायनो कालसारखौ हारिमुखौ सिबिनो ओंखारनाय जेला गानांगौ, समखौ दोनथ'नानैबाबो जोङो गाफैदोंमोन। खिन्थु नै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होबा जों माने फंबायफोरनि थुलुंगानायखौ नुबा दुखु मोनो आरोखि, जाहाथे बिदि दा खालामथों।